जोबथा दिन दिनैहाय बे बिजया दशमी दुर्गा फुजा मानिनाया दिनै जों बिमा दुर्गाखौ बयबो फुजिनानै दिनैहाय बिदाय होनो आखायाव लाबाय। दा बे बिदाय होनायाव आं बेखौनो मोनसे खावलायनो सानदों, जाय बिथांमोना फुजा पाठ खालामदों बिथांमोना जाया लोङा जासेनो बे बिजया दशमीखौ मुर्ति गाखोनाय समाव गावजों गाव नांलाया खमलाया दावराव दावसि जाजासेनो जाहाथे बयबो मोजाङै मुर्तिखौ गारनानै फैनो हायो बेखौ आङो बिटिसि रायजोनि साफ्रोमखौबो आङो गोसो गोरबोसिनिफ्राय खुलुमहरबाय आरो खावलायहरबाय। आरो क'क्राझार स्पेसियेलि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेसेबां फुजा मन्दपफोर दं बे मन्दपफोरनि साफ्रोमबो आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायहरबाय जाहाथे बिदाय होनाय समाव जाहाथे मोजाङै मोजां बिदाय हैलायनो हायो बेखौ बुजायलायनानै जाहाथे जोंनि मानसिफोरखौ जानाय लोंनायनिफ्राय जानगाराव दोननो हायो। बेनि थाखायनो आङो फुजा कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो मेम्बार बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे दिनैनि बे बिदाय होनाय समाव मोजाङै बिदाय होलायनो हायो। आरो लोगोसेयैनो आङो बिमा दुर्गानाव आरो आर'ज गाबबावबाय जाहाथे बे बिदाय होनायाव जेबो घटना जायाजासे दिनैहाय बे बिजय दशमीया मोजाङै बारलाङो बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय। गोजोन्थों। बयखौबो बरायनाय थाहैबाय। दिनै जों नैबाय माइबं नोगोराव MCLA राजीव ब्रह्मनि न'आव जों जायनाखि माने दुर्गा फुजा फालिनाय बे दुर्गा फुजा फालिनायखौ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै माने फालिबाय। रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों बिथांनियाव। बिथाङा माखासे गावनि न'खरनि समस्यानि थाखाय दिल्लीयाव दंमोन, नाथाय मैया मोनाव फैबाय। दिनै बिथाङा नुजानो दिनै रायजोफोरजों माने आलो गोजोनै फुजाखौ होबाय। दा दिनै माने बिसर्जन, बे बिसर्जनाव जोङो गाजा गोमजायै होगोन। जोंबो बनरगाव मण्डल भारतीय जनता पार्टी हिसाबै सारनि खाथियाव जोङो फैदों। जोङो मोजां बिमा दुर्गानि बिसर्जनखौ जोङो दिनै फालिगोन। दा मोनसे आङो इसोरनियाव आर'ज गाबो दिनैनि जायनाखि बिजय दशमी बा बिसर्जन, बे बिसर्जना जाहाथे गोजोनै जानानै थांथों। रावनिबो जिबनाव जाहाथे माने आघात एबा माने दुखुनांथाव जाथायफोर दाजाथों। दिनै 2022नि बिजया दशमी एबा दिनै बिसर्जन फैगौ 2023 मायथाइनि बिजया दशमी बा बिसर्जनसिम जाहाथे जोंनि हालामनि BTC हालामनि साफ्रोमबो सुबुंनि जिउआ आलो गोजोन जाथों आरो जोंनि एलेकायाव दावराव दावसि दाजाथों। बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै बिमा दुर्गानि खाथियाव आर'ज गाबनानै आङो नोंथांमोननि खाथियाव एसेखौ बुंनानै खुलुमसननाय जाहैबाय। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि KK रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।